खुंथा गायसनबाय आरो आसा खालामदों मोजाङै मोजां बे जथुम्माया जाफुंलांगोन। जोंनि बयनिबो सिबिजाथाव जोंनि भारतनि राष्ट्रपति मानगोनां रामनाथ कविंद बिथाङा 29 अक्ट'नि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बे जों बयबो बर' हारिनि थाखाय आरो तामुलपुर ओनसोलनि रायजो राजानि थाखाय देरगानायनि बाथ्रा। गतिके बेखौ बोरैहाय जेसे हागौ खुनु उसुबिदा गैयाजासे मोजाङै रिसिभ खालामनो हायो आरो बिदाय हरनो हायो। आरो जिहेतु राष्ट्रपति बिथां फैगोन ओंखायनो बे साहित्य सभानि गुरुत्वआ एसे बेलेग रोखोमनि जागोन। बयबो बेवहाय पार्टिसिपेट खालामनो लुगैगोन। बे हिसाबै बे जायगानि बिबाना बांबाय, रिसेपसन कमिटिनि बिबाना बांबाय। गतिके बेनि थाखाय जेसे हागौ मानसिफोरनि थानायनि आरो बेवहाय मिटिङाव मोजाङै माने जिरायनानै मिटिं खोनासंनो हानाय बाहागो लानो हानायनि जिखिनि नांगौ रोखोमनि राहा बेखौ खालामनांगौनि माने दायित्व फैबाय। अखा बांखानि बोथोर ओंखायनो रायजो राजाफोरखौबो खावलायदों जे रायजो राजाफ्रा जाहाथे जेब्लाबो थियारि थायो। मानिबा जाहोनाव अखा बारहुंखा बारोब्लाबो जाहाथे जोंनि बेजों नांजाबनानै थानाय गासै गामियाव थाङोब्ला बयबो जाहाथे मोजाङै जायगा होनो हायो, थाहोनो हायो, लाखिनो हायो, बेफोरबो जाहाथे जायो। बायदि जाहोननि थाखाय मालाबा अखा बांखा बारा जायोब्ला बारहुंखा बारोब्ला गोजाननिफ्राय फैनाय मानसिफ्रा मिटिंसालियाव हालाय हाफाय जायो। ओंखायनो बेफोरबायदि समाव जाहाथे रायजो राजा बिबान लायो बेखौबो बयखौबो खावलायखानाय जादों। अखा बार फैया नङा होमबा, गेजेराव फैब्लाबो बाया, बे जोबजासे दा बेखौ हरदोंसै आं আমার জয়মানী স্যারক দোয়াখার বক্তব্য রাখার কারণে আহ্বান জানাইছি। স্যার যাতে কথা কই আমার রাজ্য যাতে উৎসাহিত করে। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी, इउनाइटेड चिरां दुवार एफसी, चिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसी आरो शिलं लाजं एफसी, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो शिलं लाजं एफसीनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।